आरो मा जोंनि आइजोफ्राबो आइजें दैनायावबो दंहैयोमोन एनडिपिआव गैयामोनबा एनडिपिआवबो दंमोन आरो जों बै बिएससि आरो बिटिसि खौ जे आन्दोलन खालामनानैसो मोनाखै होनबा बिएससि आरो बिटिसि खौबो जोङो आन्दोलन खालामनानैसो मोनदों बेयावबो जोङो हिन्जाव माहारियाबो समान समान बाहागो लाबोदों लाबोआखै होनबा जों बिमा माहारियानो सोरबा गावनि आगोमा फिसाखौ बावदों सोरबा गावनि बिदा फंबायखौ बावदों सोरबा आइजोआ गावनि फिसायखौनो खोमानानै लादों लायाखै होनबा जोंबोथ' समान समान बाहागो लानाय जाबाय ना होनबा जों आइजें दैया मालाय मा जानो नंगौ नङा दा बेखायनो जोंहाबो समान मोननांगौमोन मोननाङामोनबा दा जोङो 17 बोसोर बिएससि आरो बिटिसि जानानै 17 बोसोर जाबाय बे 17 बोसोराव जोंहा आइजोफोरा मा मोनखो दे जेबो गैया नङा होनबा दिनै जोङो बे 17 बोसोराव जोंनि बिटिसि खौ सोर सालायामोनलाय बिपिएफआ नङा होनबा बिपिएफआ सालायदोंमोन बे बिपिएफ सालायनायाव जोंहा बिमा माहारिया गोबां माने जोंबो बाहागो लादों हिसाबै जोंहाबो समान मोनथाय मोननांगौमोन समानखौ नांला दे थेवबोथ' जोंनि सरकारा 33% होननानै डिक्लेयार खालामदों नङा होनबा जोङो 33% खौ मोननांगौ 133% मोननोबा 40टा समस्थियाव जोङो गैयाबाबो जोंबो 10टासो सिट मोननांगौमोन नंगौ नङा होनबा बे 17 बोसोराव आइजोफ्रा मोनसेबो खथा मोनाखै बा जोंनो आइजो खथा होआखै दासिमबो बिपिएफ हानजाया दा जोंनो 17 बोसोराव जेबो होबोआखै हौवायानो जादों एमसिएलए नङा होनबा हौवायानो जादों इएम हौवायानो जादों डिपुटि चिफ हौवायानो जादों चिफ हिन्जावा जेबो जानाङामोन नामा हा जोंनो माखौ होखो बे जोंहा अदाबखौल' गोबानानै थानांगौ आरो नङा होनबा सानफ्रामबो जों अदाबखौल' लानांगौ हा जोंहा अदाबखौल' लानांगौ हा जोंबो आन्दोलनखौ खालामदोंमोन ना नङा होनबा समान समान खालामबोदोंमोन हा जोंनोबो होनांगौमोन ना नंगौ नङा दा जोंनो 17 बोसोराव आइजोफोरनो मोनसेबो खथा होबोआखै बेखायनो दिनै जोंहा इउपिपिएल दोलोनि आफादगिरि मानगोनां प्रमद बर' बिथाङा नाथाय जोंनो एबार इउपिपिएलआ प्रतिश्रुति होदों बिमा माहारिनो प्रतिश्रुति होदों बिथाङा समायखिरा लादों जे बिथाङा बुंदों जे इउपिपिएल दोलोआ सरकाराव फैनाय लोगो लोगो गिबियावनो आं बिमा माहारिखौसो नायग्रोगोन होननानै बिथाङा जोंनो प्रतिश्रुति होदों बेखायनो जोङो साफ्रोमबो मानोना नोंथांमोना गावनि मोनथायनि थाखायसो सोलायनायखौ लाबोनांगौ एबार सोलायनाया मानो लाबोदों जों सोलायनायखौ मानो लुबैदों मानोना जोंनो अधिकार नांगौ नङा नङा गावबा गावनि मोनथायखौ जोंनो नांगौ बयबो रायजो राजानो गावनि मोनथायखौ मोननांगौ मानोना रायजोजोंसो राजा रायजोआनो अधिकार जानांगौ गासैबो आं साफ्रोमखौबो खावलायगोन जे जोंहा फैबाय थानाय बे बिसायख'थियाव जाहाथे नोंथांमोना ओरै जाया जोंनि हिन्जाव माहारिनि मोनथायफोरखौ जाहाथे नोंथांमोना आइजो माहारिया मोननो हायो बेनि थाखाय आं गसंनानै दं मिथिबायना आरो आं मोनसेखौ खावलायलांखानि जुदि बुद्धदेबा देरहालांनानै जोंहा इउपिपिएलआ सरकाराव फैनानै बुद्धआबो नोंसिनिफ्राय देरहालांनानै जेबो मावासै आइजोफोरनि थाखाय धरना होगोन जोंहा बुद्धनाव दे